गिबियावनो बाथौ बिबुंसारनि जानानै बयनिसिमबो जोंनि खुलुमनाय आरो हामग्लायनायखौ जासिहरबाय। बे समाव जों दंफैयो बरसला बियाबनि सिङाव थानाय बालि गामियाव, जेराव बरसला बियाब बाथौ गौथुमा माइ हानाय हाबाफारि लादों। दा बे समाव बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनो नाजागोन मा थांखि लानानै बिथांमोना दिनैनि बे हाबाफारिखौ लादों आरो सानबेसे लागोन। दा बे समाव आंजों लोगोसे दङ बरसला बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि मानगोनां इसोर बसुमतारी। बिथांनिफ्राय जों मिथिगोन जोंनि बे दिनैनि बे हाबाफारि लानायखौ। गिबियावनो सारखौ बाथौ बिबुंसारनि जानानै जों हामग्लायनाय जासिहरबाय। लोगोसे दा जोंनि नायगिरि बिथांमोननो फोरमायनो हागोन नामा दिनैनि बे हाबाफारिखौ मा थांखि लानानै मावनाय जादों? फोरमायगोन। जोंनि बरसला बियाब दुलाराय बाथौ गौथुम आफादा देग्लाय बोसोराव 25 बोसोर आगान सुरदों, सिलभार जुबलि जागोन गुवाहाटि मायथाइ। बेखायनो जोङो जोंनि बियाबनि जा रांखावरिनि हाल-साल, बे हाल-साला एसे हालोदा गाज्रि। ओंखायनो जोङो गासै माइनाव आफाद, लाइमोन आफाद आरो जोंनि बियाब आफाद मोनथामजों सरजाबनानै रांखौ बुथुमनो थाखाय सप्तायाव खनसे जों माइ हानायनि हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिखौ लानानै जों जेसे हायो बुथुमनो नागिरदों। होमब्लानिया जोंनि बियाबनि सिङाव थानाय बर' गामिफोरा गोबां आंखालखौ सुफुंनो हागोन। जों बे माइ हानायनि थांखिजोंनो गोबां रांखौ बुथुमनानै ओरैबायदि गाजा गोमजायै खुंनो नाजादों। आरो जोंनि बरसला बियाब दुलाराय बाथौ गौथुम आफादनि जा मन्दिरखौ लुबाय थादों, बाथौ थानसालि, बे थानसालियाबो आबुं जाजोबाखै। जों माइ हानानै बुथुमनानै जेसेबांखिनि जायो, बे रुफाथि मायथाइ खुंनायनि उनाव आद्रा थालाङोब्ला जों जोंनि थानसालि आफादनो, लुफुं आफादनो गथायना होगोन होननानै सानदों आरो। दिनै जों फार्स्ट हादों आरो। दिनैनि हाबाफारियाव बेयाव बिबानगिरिफोराल' बाहागो लादोंना गामियाफोरनिफ्रायबो बाहागो लादों? बुंनो हागोन जोङो जोंनि बरसला बियाब दुलाराय बाथौ गौथुम आफादनि लेङाइ आफादगिरि नेहाथारि, लेङाइ नेहाथारि आरो लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सोद्रोमाफोर दङ। माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि, बेजों लोगोसे जोंनि दौरि, थानसालिनि दौरि आरो बे गामिनि दौरिफोराबो सानैसो फैदों। आरो जायफोर गामिनि सुबुङा माने गोसो गुदुं, बिथांमोनाबो जोंजों लोगोसे बिबानगिरिफोरजों दिनै खामानियाव जोंजों फैफादों आरो। दा नोलोबारि, कासमारि, जोंनि बोरि गामि, बालि गामि, गासै बेवहाय 16 गामि दङ। 16 गामिनि गासै रायजोआनो फैदों आरो बिबानगिरिफोरजों। मैखोमै बुंनो थाङोब्ला जोंनि बिबानगिरिफोरानो गिबियाव फैग्रोदो आरो गामिनि सुबुंफोरखौबो जों लाफानाय जादों आरो मख'नो गोनां बाथ्राया बेनो, जोंनि उदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि नेहाथारि दिपालि मोसाहारिया जोंनि बरसला बियाबनिनो नालाय, बोरि गामिनि, बिथाङाबो जोंजों माने बरसला बियाबनि माइनावफोरखौ फोजाखांनो थाखाय, खौसेथिखौ दिन्थिनो थाखाय बिथाङाबो जोंजों माइ हानायावहा मुखुब जानानै दं आरो दा। बिथांखौबो लोगो हमनो हागोन। जोंनि थांखिया बेनो जे बेजों लोगोसेनो माइ हानायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि खौसेथि, माइनावनि खौसेथि, गुबै आफादनि खौसेथि आरो लाइमोन आफादनि खौसेथिखौ जों गासै बर' माहारिनि गेजेरावनो दिन्थिफुंनो नागिरदों आरो। आसा खालामो सारमोननि जि थांखि बियो जाफुंसारगोन। जों बेखौनो मिजिंथिबाय। आफा बोराइ बाथौनो बेखौनो आर'ज गाबहरबाय। गोजोन्थों। आफादनि गाहाय नेहाथारि दिपालि मोसाहारि, बिथांजोंबो जोङो मोगा मोगि लागोन। आदसा आब', नोंखौ दिनैसो नुफेरदों बिदि माइ हानाय। औ, दासो फैदोंना मा? औ, दासो फैदो। खुलुमबाय। गिबियावनो बाथौ बिबुंसारनि आं गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। जों बरसला बियाबा सिलभार जुबलि फैगासिनो दं, बिनि थाखाय जों गासै गुबै आफाद, माइनाव आफाद लोगो नांनानै जों माइ हागासिनो दं। ओरैनो बोरै मोनदों दा हानानै? मोजां मोनदों। बयबो खौसे जानानै हानो मोननायखाय जोबोर गोजोननाय मोनदों। माइनि बोथोरब्लाबो आं दिनै फार्स्ट बेयावनो हाजेनदों। जोबोर गोजोननाय मोनदों। गुबुन बियाबफोरखौबो खावलायनो लुबैगोन नामा आब'आ? दे बिदिनो लैहोर फैनानै रायजोनि थाखाय मावनो थाखाय। आं बयखौबो खावलायदों जाहाथे जोंहा गौथुमा माइनाव आफादा गोबां दावबायनो गोनां जायो, मिथिं दावथिं थांनो गोनां जायो। बे बेलायाव जों न'खरखौबो गोबां हेरेसमेन्ट होनाय जायो।
बिनिखायनो जों बयबो माइनावफ्रा ज' जानानै जों जुदि न'आव ओरैनो जिरायाब्लानो माइफोरखौ हानानै एसे फैसाफोरखौ बुथुमना लायोबा जोंहा गौथुमारिनि थाखाय जोंहा मोजां जायो आरो बेखौनो बुंबाय। आदसा खुलुमनाय जासिहरबाय आब'निसिम। दा बे समाव जोंजों लोगोआवनो दंफायो बरसला बियाब माइनाव आफादनि आफादगिरि मुस्रिमा लीलाबती बसुमतारी। आदसा बिथांनिफ्रायबो जोङो माखासे मिथिनो लुगैगोन माइखौ मालानिफ्राय बे हाबाफारिखौ लादों माइ हानाय हाबाफारिखौ। खुलुमबाय। गिबि गिबियावनो बाथौ बिबुंसारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। जों बे माइ हानायखौ दिनैनिफ्राय जागायजेनदों। मानो होनोब्ला जोंनि बियाबनि गुबै आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफाद गासैबो लोगो नांनानै माइखौ हादों आरो बे माइखौ जों बेसेबां हानो हागोन बेखौ जोङो दासिमबो माबा खालामाखै। मानो होनोब्ला दिनैनिफ्रायसो जागायदों नालाय जोंहा रुफाथि माइथाइ मोनफैदों। ओंखायनो रुफाथि माइथाइनि थाखाय जों रुफाथि माइथाइखौ जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव गाजा गोमजायै ग्रोम ग्रोमै खुंनो हायो बेखौनो आसा फारिनानै जों दिनैनिफ्राय बे माइ हानायनि हाबाफारिखौ आखायाव लानाय जादों आरो। गुबुन बियाबनि माइनावफोरखौ माबा खावलायनो सानगोन नामा बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जाहाथे गुबुन बियाबल' नङा माइनावफोरखौ सरा माइनावफोरखौ माबा खावलायनो सानगोन नामा? आं जोंनि बे बियाबा जेरैहाय दिनै जोङो मोनथामबो आफादा लोगो नांनानै गाजा गोमजायै जोङो बे माइखौ हानो थाखाय जेरैहाय लादों बेबायदिनो मोनफ्रोमबो बियाबनि माइनाव आफादफ्राबो जोंनि गुबै आफाद लाइमोन आफादजों लोगो नांनानै बेफोरबायदि मावोब्ला मोजां जागोन। ओंखायनो आं आंनिथिंनिफ्रायबो गासैबो बियाबनि जोंनि धोरोमारिनि माइनावफोरखौ आंथिंनिफ्राय खावलायदों जाहाथे जोङो न'खराव ओरैनो जिरायनानै समखौ बेखार हगाराबानो जोङो बेबायदि माइ हानायनि खामानिखौ लानानै जाहाथे बयबो गाव गावनि मावनांगौ खामानियाव आवगायलांनो हायो आरो साननायफोरखौ जोङो जाफुंसार होनो हायो बेखौ माने जोंनि माइनाव आफादखौ आंनिथिंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय आरो बयखौबो। गोजोन्थों। दा जा जोंनि जि बरसला बियाब बाथौ गौथुमा जि हाबाफारि लादों बेखौ जोङो बाथौ बिबुंसारनि जानानै जि जाफुंथों होननानै बेखौनो जों आसा फारिबाय। लोगोसे दा जोंनि गेजेरावबो दंबावो फंनैसो लाइमोन आफादनि आफादगिरि सबिन दङ जा बिथांनिफ्रायबो जोङो मिथिनो नाजागोन। बोरै मोनदों आदा? खुलुमबाय। गिबि गिबियावनो बाथौ बिबुंसार नोंथांमोनखौ जों बरसला बियाब लाइमोन आफादनि जानानै गाहाम हामग्लायनाय बावहरबाय। माइ हानानै जोङो गोबां मोजां मोनदों मानोना दिनै जोबोद गोजोननायबो मोनदों। बेवहाय जोंहा माने बियाबनि गुबै आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफादजों ज' जानानै लोगोसेनो जोंहा दंफायो आसारि हान्जा, दिउरि दिउसि बिथांमोनाबो माने बियाबनि गासै माइनाव आफादनि बोसोनगिरि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन, गुबै आफादनि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन आरो लाइमोन आफादनि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन लोगोसेनो लुफुं आफादनि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन जों गासैबो ज' जानानै दिनैनि बे बिराद मोनसे मा होनगोन बेखौ जों मोजां मोनसे सम होननानै बुंनांगोन। मानोना जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजों बे जोंनि जिहेथु मावै दाङै जानानै फैनाय गोदो गोदायनि जोंनि हाबा हारिमु बेखौ जोङो फोथांनानै लाखिनाय बे मोनसे जों मेसेजखौ जों बियाब लाइमोन आफादनि जानानै हरदों जाहाथे इयुन जेनेरेसना जाहाथे बेबायदिनो हाबा हारिमुखौ रावबो लाइमोनफ्रा जाहाथे गारा, गासैबो गाव गावनि मावनां खामानिफोरखौ मावो बेखौ जोङो लाइमोन आफादनि जानानै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। गोजोन्थों। दे बसुमतारी बिथांनिफ्रायबो जोङो माखासे जेनेबा मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो नाजागोन। खुलुमबाय बाथौ बिबुंसाराव। खुलुमबाय गासैखौबो रायजो राजाफोरखौ खुलुमबाय। दा जोंहा दिनै बे हाबाफारिया जोंहा बे बरसला बियाब बाथौ गौथुम महासभानि दा जिथु जोंहा 1993 मायथाइनिफ्राय जोंहा जोंनि बे बियाबावहा बे धोरोमखौ जों गासै बियाब नाङैनो जों फोसावनाय जाबोदों आरो बेबायदि महरैनो जों बियाबावहा थानसालि गायसननाय जाबोदों
बेनिखायनो जोंहा बे रुफाथि मायथाइ एबा सिलभार जुबलि खुंनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ जोंनिनो बे बरसला बियाब बाथौ महासभानि लोगो आफादगिरि एबा एसोसियेसन प्रेसिडेन्ट बिथां बिहुराम बसुमतारिनियावहा जों बे माइ हानाय हाबाफारिखौ जों गासै बियाबनि बा आनसलिकनि बिबानगिरिफोरखौ लानानै जों माइनावनि बिबानगिरि आरो गुबै आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ जों लानानै दिनै बे सिलभार जुबलिनि थाखाय जों मेगाजिनावहा बे हाबाफारिखौ थिखांनो थाखाय दिन्थिनो थाखाय जों आखायाव लादों। आरो जोंनि बेवहाय खेबसे जिल्लानिबो जाना थांबाय 2006 सनाव बा 2002 मायथाइयाव बेखौ नाङैनो जों दा फैगौ 2020 मायथाइनि जों डिसेम्बर समावनो जों बे सिलभार जुबलिखौ खुंनानै आखायाव लादों। आरो बेवहाय दिनै जोंहा डिस्ट्रिक्टनि बा उदालगुरि जिल्लानि माइनाव आफादनि नेहाथारिबो जोंहा बेयाव लोब्बा दङ, हेफाजाब होदों जों जोबोद मोजां मोनदों। आरो बेयाव जोंहा गासै धोरोमनि जोंहा बिबानगिरि उदालगुरि जिल्लाजों दाजानाय आसारि साथाम दङ जोंहा बेवहा, लोगोसे गासै बियाबनि गामिनि दैदेनगिरि एबा नेहाथारि आरो आफादगिरि बेवहा जोंहा लोब्बा दङ। आरो बिथांमोनखौबो जों लिंहरदों बेवहा, बिथांमोना दाबो एटेन्ड दं, बेवहा खामानि मावगासिनो दङ। दा बेनिखायनो जों दिनै गोजोनै बे हाबाफारिखौ फोजोबनानै जों लोगोसे बे माइनि बिगोमा बिहुराम बसुमतारिनो जों जानायनि हाबाफारिबो बिथाङा जोंनो रायजोनो अननानै होगोन होननानै जोंखौ सिमान होदों आरो आं बुंनो गोनां बेखिनियानो। गोजोन्थों, खुलुमबाय।